हेलौ गाय मा होनो जुगनि बार्थडे बार्थडे जागोन दिनै बेयाव दा। दायो बार्थडे जागोन आरो बेयाव। मबाइला। मोनाबो जाबाय ना। दायनि गैयामोन नामाब्रा? मा लाबोखो इयाव दा? गैयालै। दायो बार्थडे जागोन बेयाव, माने गावसिनि ग्रुपनि बार्थडे जागोन आरो बेयाव। बेयावनो दोनना होदो, नैयावनो अ खन्दआव। मानसिया सोराखिनायब्रा। गाइस, नै दायो इयाव मानसिया गेलेदों बार्थडेनि। हिनजावफोरबो दंलायबावोलै हनै। बबे? बोरै हिनजावाबो? माने एसे माबाखौ होखादा। लेडिसबो जेन्टसबो बानायजोबखादों बबे? माथो। लेडिस नुवाखिसै आं। बै खानाय आखाइ खिथिनायसो खानाय नङा। ओइ, लेडिसखौ मानो बानायासै नोंलाय? ओं। एक, दुइ, तिन। बे खानाय खेंख्रा खेंख्रिया सोर? आद, नय, दस। बे जेंग'आलाय सोर? से से जाखोब्रा, आं बायदि नायनानै। दायो गाइस, बार्थडेखौ जागायसिगोन, दसेनि उनाव जागायसिगोन आरो बार्थडेखौ जासिगोन आरो नै रेडि लागासिनो दं आरो बार्थडेखौ मोले मोलेसिनो दं आरो अ जिबना हो बेयाव बरियानो। नाङा, लेखा ब मोनसे जायो। ओइलाय पेपार दं माथो मेरला। आर'नाइसो बायनांगौमोनलाय। बे उनफ्राव बायनोसै। मानि जाबाय बेनो बैयाव। बार दख'नासोलै, बार्थडेया बोरै जाखो नोंसिना? निखुब्रा दंखायो ना माथो। बारदेयाव दख'ना गांसे जिनायालाय। मा जानो? बारदेयाव गांसे जिना मा जानो? गाइस, दायो हनै जागायहांगासिनो दं। ओइ, मोदोम माथो। Happy birthday. वा। वा दा हरै हानोसै, नोंसो हानांगौ बेखौ, बेसेबांसो हानांगौ नालाय। भिडिअसो खालामनो नागिरदों। नङा, नों बिदि थानो मोना। आं फास जागोन। जागासिनो दं गाय गाइस, दायो बार्थडेया जासिगोन। जानाया आं। प्रेसिडेन्टआ हागोन, सोरमोन प्रेसिडेन्टआ जोंना? केकखौ लाग्रोदो। गाइस, नै दायो जासिगोन बार्थडेया, नै बिसोरो बार्थडेखौ हानाय जासिगोन आरो। ओइ, केन्देल आरि थुनानै एयाव लगायबानो जोमोनो। नंगौ। औ। दे, गेजेराव थुदो। नोंनो थुनांगोनब्रा बेखौ, गासिबो नोंनो खालामनांगौ। बबे गेदाव इयाव? बास केन्देलसो बियो। दासो नेपालि बायदि नुदों। बोरिया। गासिबो फैजोब, फैदो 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 फैदो। फैजोब गासिबो। फैदो फैदो। गासिबो फैजोब। राजाया बैखौ सोर लायो? ओरै थाव खालामो ओरै। र' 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 मोनायाव जागायबाय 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 जागायबाय। सोर जाजाखायो नामा? जाजायालै। गोजौआव केकआव नांलाजोबगोन माथो। माने केक साबेसे थोनांगौ जाखो बेलाय? आया। खेवजोबनांसिगोन दा। जाबाय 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 बेयो। ओरै ओरै ओरै। अ, दाहाय साबोबासो। ओरैजाय। ओरै। औ। ना ओरै? नङा, बिदि नङा, ओरै। ओरै। अ फैद'। साबना होलाय आरो। दे, हेपि बार्थडेया खन्दोआनो। दे। Happy birthday to you. Happy birthday to you. बिसिनांगौमोन बेखौ। जागायबाय, बार्थडेया जागायगासिनो दं दायो नै। ओरै आथिं खनाया ओरै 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 मोनसे, ओरै मोनसे हा। दे, ओरै खासि लाग्रोलाय बास, ओमफ्राय ओरै मोनसे हादो। अके। हा? आं जाग्रोसै। आं जाग्रोनोसै। नोंसिना जाग्रोदो गबनो। बयखौबो दहरनांगोन, बयखौबो दहरनांगोन दावरिया। Happy birthday to you. दे एबार बयखौबो दहर। जानो लुगैबायलै दावरिया। बयखौबो गिदिर जादोंलै। आरो र'। बयखौबो दहरनानै एसे एसे फुनहरजोब। बुंखाबाय जाबाय फाननायालाय। बरिया। बेखौबो फुनलानांगौ। फुनलाखाबाय बेखौ फुनलाखाबाय। नांगौलै नांगौलै जायाखैना। ओइ दावरिया एबार। ओरै फै। दावरिया फै। ओइ जोंना फार्स्टनियानो मोननाया गोदावसिन जाबावगोनसो। आं फुनग्रालै एबार। खाथियाव खाथियाव। औ खाथियाव फै। नोंसोरा इउटुब चेनेलनि जाबाय दा? फोननांगौलै एसे। अ बैनायखौ फुननो मोनाखै। राजाया आयै लस जासिगोनलै। बेयावसो फै, बेयावसो। जाबाय जाबाय। फोना दे। फुनलाय लाना। फोननाय गैला फै। दे लांना हैदो लाजिदों। फोननाय गैला जेबो नङा दे। बाजै ओइ लांना हैलाय बाजै। दायो बार्थडेखौ जाखाबाय जोङो। जाबाय जाबाय जोब्बाय आरो ना। ओइ लायदों। नोंसोरनो हा रानना होदों नोंसोरो। मोजां नुवा। बाबा ओइ बाजै ओरै फै। फेमारा जेबो जाया। दावरिया गवा ओरैनो। मोनजाला र'। जाला। जाया। हाथाया मोजांसो जाबाय। आं बाव। आं खिन्थु आखाइ सुबाय दै, जों रानदो एबाराव आखाइखौ ना। ओइ एसे रानदोंसै बाजैमोना रानदोंसै। आं एसे हाबावनो दे। दे रानना होदों र' रानना होदों दे। दावरिया नुजाबाय आं जायो। ओइ नै। र' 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 इयाव गोलैगोन। हमथा हमथा। थाङासै नै सासे थाङासै। आं नुगोन ना। ना ना ना। न आं नुगोन ना र'। बारदेव जादो। अ बियो। जाजाग्राखा जाजाग्राखा इयो। दे हानानै रानदो दे एसे एसे रानना होदो बयनोबो। जाथ'बाय ना गाइस, जाथ'बाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै।